गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरोबाव आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव बरायफिननानै लाफिननाय जाबाय। आं जों दंफैयो दा गुवाहाटियाव जों सारेन्डार होननानै बुङोबा NDFB जेसेबां दैदेनगिरिफोर बिथांमोना बिखायाव एसेब्लाबो बोरैबा मोनो। नाथाय आं बिथांमोननि गेजेरावनो दंफैयो। बिथांमोनजों माखासे गोबां खोथा माखासे माने सावरायनो लुबैदों। बिथांमोनखौ दिनैहाय NDFBआ मा अबस्थायाव खालामनानै दोनदों, आरोबाव दिनैहाय बिथांमोना रन्जन दैमारिनि सायाव मा साननाय दं बे खोथाखौ सोंनानै लागोन। आरोबाव एकर्डखौ जोंनि बे गोजोन गोरोबथा पिस एकर्ड बेनि सायावबो एसे सावरायलायनाय जागोन। गिबियावनो बिथांजों आं दान्दिसे सावरायग्रोना लानि, बिनि उनावहाय आं बिथां राजा बिथांजोंबो आं जायखौ बुङो जों गहपुरनि बिथाङाबो इउटुब चेनेल दङ, नोंथांमोना फल' खालामनानै नाय। बिथांजों आं दान्दिसे सावरायग्रोनि। नोंथांनो गिबिखौनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। खुलुमबाय। NDFB होननानै सारेन्डार होननानै बुङोबा NDFBनि दैदेनगिरिफ्रा एसेब्लाबो गुबुन नोजोरजों नायो। नोंथाङा बिनि सायाव मा बुंनो सानो? खुलुमबाय। जोङो गासैबो गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै दिनै गुवाहाटियाव जोङो लोगो ज' जानानै सोलिगासिनो दङ। टुक टाक बेबायदिनो फिसा फिला खामानि बायदि खामानियाव आखायाव लानानै दुखुनि गेजेराव दङ आरो बर्थमान दायो जोंहा। बुंनो थाङोब्ला जोङो आफादनि बुंनो थाङोब्लाथ' गुवाहाटि बिदि जायगायाव सिटियावहा बुंनो थांब्लाबो गिनो गोनां, बुङाबाबो उपाय गैया। जागा लायै जागा जों बेबायदि बुंनो गोनां जायो आरो आफादनि नाम लानो गोनां जायो आरो। थेवब्लाबो जोङो खामानि लाना खामानि जों बे जोंनि आफादनि नाम लानानै खामानिखौ मावा। बिदिनो जों सिभिल जानानैनो मावो मालाबा आरो बिनि गेजेराव जों सोलिबाय थायो आरो खामानियाव। दा बिनि सायाव दिनै जों NDFBआ मोनसे गोजोन गोरोबथा जानानै फैबाय। नंगौ। बे गोजोन गोरोबथायाव नोंथांमोना माबायदि गोजोननाय दङ? बुंनो थाङोब्ला बे गोजोननाय गोरोबथाया जिथु जोंहा जिथु रन्जन दैमारि सारआ जिथु गायसनगिरि सार, बिथाङा एकर्डखौ बिथाङासो लाबोदोंमोन आरो मुंखौ लादो गुबुना। खिन्थु बेबायदि हिसाबै एकर्ड लाबोनाय बायदियै बिथांखौ दासिमबो जे जोबथेसालियावहा दोनगासिनो दं। जों बहुद दुखुनि गेजेराव दङ। बिथांखौ जुदि आगारनायमोनब्ला एकर्डआ मोजां जा गाज्रि जा जों बेखौ सायख'लामोन। बिथाङा जेब्लासिम जेलनिफ्राय गवा थेवब्लासिम जोङो गोजोननाय मोना देहाखौ गासैखौबो। जोंनि जेसेबांखिनि NDFBनि आफादनि जेसेबां मोनब्रै फेक्सननि दङ सेंग्राफोर, बिथांखौ जेलनिफ्राय जेथियासिम गवा बेसिमहालागै जों गोजोननाय थाया माने। नायथ' जोंनि साननायाबो बोरैबा जालांनो हागौ, बा बोरैबा माबा मोनसे डिसिसनबो लानो हानाय जोंनि NDFBफ्रा बेखौ रायलायनानै दङ आरो जों। दा जोंनि रन्जन दैमारिया दा गोजोन गोरोबथा जानानै थांबाय, बा दिनैहाय जेलाव बिथांखौ आरोबाव मैया दाखालिसो मोनसे साजा होफिनबावबाय। नोंथाङा बिनि सायाव मा बुंनो सानो? बेथ' नंगौ। जिथु सारनि केसआ जिथु उकिलनि थ्रुयै मोजां बिथां सरनिया बिथाङा नांगासिनो दङ। जेबो बिनि चार्जसिट क्लियार गैया, बा बेखौ नंखाय माबानानै फान्दायनानै बिथांखौ आरोबो साजा होफिननाय जादों। बेखौ जों दुखु फोरमायदों। दाबो जोङो आसा खालामदों जे बिथांनि केसखौ लानानै जों जेसां हायो जोंनि आफादनिफ्राय थाखा फैसानिफ्राय होन, मानसिनि खहाय लाना होन, जोङो 100% जोङो सापर्ट खालामगोन। बिथांखौ जोङो सुप्रिम कर्टआव थांनाब्लाबो जोंनि जिथु गिदिर गोलाव बिथांमोननिफ्राय खुगानिफ्राय जों मिथिनो लुबैयो थाबनो जाहाथे बिथांखौ उदाङाव फैनांगौ। बे रिजाल्टखौ जोंनो थाबनो नांगौ। नङाब्ला मोनसे समाव सिगाङाव जिथु परिस्थिति जोङो धरना खालामदोंमोन, बे परिस्थितिखौ जों लाबोफिननो कारनाव बाध्य जागोन जों। नंगौ। थिगैनो दङ। नोंथांखौ हामबाय होननानै बुङो। आं बेजों लोगोसे दा आंनि खाथियाव दंफैयो बिथां राजा। बिथांजों आं दान्दिसे सावरायबावनि। दाना फैफिनदो बिथां राजा बसुमतारी ना? राजा बसुमतारी बिथांजों आं दान्दिसे दिनै जों BTC आवहाय
जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि बेखौ जों कयेकटा डिस्ट्रिक्टआव चिराङाव क'क्राझाराव आरो दाखालि सनितपुराव दाखांबाय बेफोरबायदि दानायनि सोमोन्दै बिथांजों दान्दिसे सावरायबावनि थ' नोंथांमोनाबो लुबैयो नामा गुवाहाटियावहाय दिनैहाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि दिनैहाय मोनथाम मोनब्रै डिस्ट्रिक्टआव दाबाय बा डिस्ट्रिक्ट हिसाबै दाफुंनाबाय नोंथांमोनाबो गुवाहाटियाव जेसेबां सारेन्डार ग्रुपफोर दङ इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ दाफैजानोखौ लुबैयो नामा? गिबियावनो बयनिसिम आं फोरमायो गुवाहाटियाव होननाय लोगो लोगो सोरबा 4 लाख मोननायबो दं मोनैबो दं आरो फुराना सारेन्डार माने 1 बेचनिफ्राय आरो लास्ट बेचसिम माने दं आरो गासैबो माने फेक्सननि माने फेक्सन माने बिदि गुवाहाटियाव थाग्राफ्रा फैलाय आरो दा जों सम माने गुवाहाटियाव थाग्राफ्रा सब समाय लोगो ज' जालायबाय थायो बे समाव जों माखासे बर'नि ससियेल मिडियाफ्राव नुयो माने सोरबा रन्जन सोरबा गबिन्द माने गुवाहाटिनि बाहेरायाव बेबायदि जायगायाव जेब्ला जों खोनायो अब्ला गुवाहाटियाव थाग्राफ्रा एसे दुखु मोननाय मोनो आरो बेबायदि समाव दा सोरबाया दिनैनि बे माबायाव सोरबाया माने बिसोरो फुराना सारेन्डारबो दं आरो गोदानबो दं सोरबाया मोननाय मोनैबो दं बिदि साननो हागौ आरो खिन्थु जोंहा बे गुवाहाटियाव थाग्राफ्रा बिदि होनलायनाय गैया बिनि थाखायनो माने गुवाहाटियाव फ्राय भाग सोरबाया माने बेलेग जायगायाव ट्रेन्सफार जालांनांगौ थांनांगौ आफादनि बै समनि माखासे जेब्ला स्ट्रं मोनसे आफादनि नेम निथि दङ नङा होमबा बे समाव सोरबाया ट्रिटमेन्टआव फैबाय सोरबाया लिभआव फैबाय सोरबाया माने अबेबा थांनांगौ थांनो हायासै अबेबा लामा ससेयाव हमजाबाय बे समाव सोरबाया माने लामा ससेयाव हमजानानै सोरबाया गुबुन जायगायाव थांनांगौआ बेफोरबायदि थांनो हायै माखासे जेंनानि अनेक माखासे बै समनि सिनियरफ्रा गुवाहाटियाव फ्राय बाहागा सोरबाया गारि सालायनानै सोरबाया दखान होनानै बेबायदि माने बिजनेस मावनानै दं आरो गुवाहाटियाव बिनि थाखायनो माने गुवाहाटियाव थाग्रा जेसेबां सारेन्डार माने बर'फोरनि जिखुनु जाया खौसेथिखौ माने लुगैयो आरो दा जोङो फ्राय बाहागोआव गुवाहाटियाव थाग्रा माखासे सुबुं माबा जोंनि बे बर'फ्रा राव रोङाबाबो बर'फोरनि खौसेथिखौ माने गुवाहाटियाव फ्राय बाहागोआ लुगैयो आरो दा आं बेखौनो लुबैदों नोंथांनिफ्राय सिदा खोथाखौ खोनासंनो लुबैदों जाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ नोंथाङा दाजानोखौ लुबैयो ना लुबैया बावहाय आं बेखौ येस आरो न' दाजानाया मा जाहैबाय जेब्लानिफ्राय एकर्डनि सिगां आरो एकर्डनि उनाव जेसेबां माने बर'फोरनि जेसेबां आफादफोर दं बर'फोरनि माखासे जौगानांगौ खामानि आरो रन्जन सारखौ लानानै आरो जोबथेसालियाव जेसेबां दं बिथांमोनखौ लानानै सोमावसारबोदों आरो सरकारनि सायाव माखासे बुंबोदों नाथाय मोनसेबो खामानिया साक्सेस जायाखै दा जेरैबायदि बे कमिटिखौ दानानै बे आफादखौ दानानै जेरैबायदि ससियेल मिडियानि सिगाङाव दिनै सरकारनि सायावबो सनितपुर डिस्ट्रिक्टआव जेब्ला गपाल राभा सारा बुंदों बेबायदि बुंग्रा माने लिडारा आरो दिनैनि समाव दं जों माने बेबायदिखौ लिडारखौ नांगौ आरो माने बे जोंनि बर' रावाव बुङालासिनो आसामिस रावाव बुंदों बांलादेशआव म्यानमाराव चाइनायाव थानानै बुहुत सेक्रिफाइस खालामबोबाय बा दिनैनि समाव खौसेथि माने आरो गोजोनखौ जुदि एकर्ड खालायदोंबा जोबथेसालियाव मानो थाखाय थानो गोनां जाखो बेफोरखौ लानानै दिनै बे आफादखौ दाफिननो गोनां जादों खै थारिखआव दानायमोनलाय मास मोननै दा थारिखखौ गोसोआव गैला जिखुनु जाया जों गुवाहाटियाव थाग्राफ्रा माने वेलकाम दं आरो जिखुनु जाया रन्जन सारखौ जेरैखि जाया 1 निफ्राय माने 1 नम्बरनिफ्राय 100सिम बेसेबां बर'फ्रा बे रन्जन सारखौ लानानै आरो जोबथेसालियाव थानायफोरखौ आफाद दानानै बिथांमोनखौ उदां खालायनायाव जेसेबां रन्जन सारखौ माने मोनफ्रोमबो आफादा जुदि रन्जन सारनि थाखाय आगान सुरोबा गुवाहाटियाव थाग्रा जेसेबां सारेन्डारफोर दं माने जोङो बुंनांगोन 100निफ्राय 1सिम जों बेसेबां आफाद थायो बेखौ जों हेफाजाब होगोन आरो थारैनो रन्जन दैमारिनि खोथाखौ दिनै गोबां खोथा ओंखारबाय थादों दिनै रन्जन दैमारिया जेलाव जोबथा साजाखौ फिन खनसेबाव आरोबाव दिनै मोनफिनदों बे मोनफिननायनि जाहोना मा जाहोननि थाखाय मोनफिनदों बेखौ नोंथाङा एसे खेंफोरथि होनो हागोन नामा? बेखौथ' जोङो माखासे जितु जोंनि माने इण्डियानि खना खनला जों माखासे आयेनफोरखौ नायोबा आरोना जोंथ' माने बेबायदि माखासे पइन्टखौ जोंहा बुंनायनि जोंहा 1%बो जोंहा पइन्ट बुंनायनि थाखाय जोंहा माबा गैया बुंनायनि जोंहा मोन्थायबो गैया आरो जोंखौ जाय लिडारफ्रा बर' लिडारफ्रा दा जोंनि माबाखौ नायोबा मिनिनो हागौ नाथाय जोंनि बर' लिडारफ्रा माने गावसिनि बुंनाया जाजोबनांगौ होननायावनो दिनै गल जादों जेब्ला बुङो दे इलेक्सन टाइमाव जाम्बा जाम्बिनिफ्राय स्पिच लानो थाखाय
गोलोमदै मोनामनायखौबो गावसोरनि सेन दामि दामि बे फुननायनि गेजेराव फज'नानै लाफायो जेब्ला इलेक्सन जोबखांनायनि उनाव बेसेबांबा गोजाननिफ्राय माने जाम्बा जाम्बिनि खामानि मावनाय गोलोमदैया मोनामनानै गोजाननिफ्रायनो बिसोरो मुखा गानो बे मुखाया जाहैबाय माने कर'नानि बे मुखाया बेखौ गाननानै बिसोर मालाबा रायजो राजाजों रायलायो दा जों बेफोरखौ नुबाय जों मालाबा लाजिनाङो इलेक्सन टाइमावथ' नोङो कर'ना दिनबाबो मोदोम सिथाबलायनाय रायलायबाय आरो कर'ना जोबखांनायनि उनाव मालाबा समाव जाम्बा जाम्बिफोरजों बे मुखा गाननानै सावरायो दा बिनि थाखायनो आङो जिथु इण्डियानि माखासे नेम निथिखौ जोंथ' माने गासिबो मोनथिजोबा नाथाय जों खोनानायाव अबेबा हिल्स जायगायावनो माबाया थाखा फैसाया बांसिननो अबेबा बै ट्राइबेलनि थाखाय अबेबा माने खथा दंनो बा फरायनाय अबेबा डक्टर लाइननो उमुक लाइननो जों खोनाबाय थायो नाथाय बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव ट्राइबेलनि थाखाय आरो बिटिआरनि बाहेरानि बर'फोरनि थाखाय बिटिआराव जि साख्रि मोनगोन सनितपुर बिस्वनाथनि सेंग्रा सिख्लानि थाखाय साख्रिया बेसेबां खथा दं बेखौ जोङो दिनैसिमबो जों नुफेराखै खोनाफेराखै आरो ट्राइबेलनि खथायानो गोमालांबाय जों मालाबाबो बै समाव जेब्ला प्रमद बर'आ बुंदोंमोन ट्राइबेलनि खथायाव एसेखिनि फरायनायनि माखासे डक्टर फरायनायनि साख्रिनि बाख्रिनि होननानै बे अनेक खोथा बुंमोन दिनैथ' जों रावखौबो बेबायदि लिडारखौ जों बुंनाय खोनाला बे ट्राइबेलनि खथाया अबाव गोमालांखो बिटिआर एकर्डआवनो गासिबो जों मोनजोब्बायनो जों साननानै लानो गोनां जाबाय आरो बिनि थाखायनो आं सानो जोंनि बे माबायाव जिथु हाइकर्टनिफ्राय दा सुप्रिम कर्ट बे थांबाय थानाय माखासे मा जाहैबाय जोंखौ नायनो हायै हारिया बर'फोरखौ बेसेबां माने एक्सपिरियेन्स दं बर'फ्रा बेसेबां माने बिसोरो गोरों गोरा दं जोंखौ बर' हारिखौ माने एसे बेफोरखौ माने फोरोंनायसो जादों आरो ना बर'फ्रा बेबायदि आयेनखौबो रोंखायो दा बर'फ्रा माने फार्स्टनिफ्राय जोबजासिम माने बर'फ्रा आयेनखौ रोंखायो अब्लाबो जोंखौ नायनो हायै हारिया मा खालायदों जोंखौ मेन्टेलि टर्चार होलांबाय थादों आरो माने खर'आव जेसेबां माने मेलेम आरो नोंनि बे थैखौ माने सान्थियै माने थानो होआखै आरो जोंखौ नायनो हायै हारिया बिनि थाखायनो माने स्टेप स्टेप माने बर'फोरखौ माने फिसा केसखौनो माने गिदिर लांगासिनो दा बिनि सायावनो आं माखासे माबाखौ जेरै नों सोंदों बिनि फिननायखौ होयोबा जोंनि माखासे बे इण्डियानि खना खनला स्टेटआव मा राजनितिक माने माबायाव माबायदि सोलिदोंखौ जों बुंनो हाया खिन्थु जोंनि आसामाव बा बिटिआराव माने बयनिफ्राय इण्डियायाव गाज्रिसिन माने राजनितिकआ बिटिआर आरो आसामाव सोलियो आरो बिनि सायावनो जोंनि बर'फ्रा माने जेरैबायदि बे मोसौ सिखायनायखौ जेरै बुवा होमबा थिग उपेन जोंखौ नायनो हायैया लावथिजों बुवाखै आरो माने एकदम बे थै सिङाव माने बिसोरो मोनसे बिजानु सोना होदों आरो जेरै माने गोदो जों खोनायो दे NDFBया जेब्ला हाग्राबारियाव थायो मेलेरिया जानानै गोजांस्रावा होमबा थिग बर'फोरखौ माने बे केसानो माने मा जाहैबाय एम्फौ दिनै गावनि न'आव ओंखाम बोथिसे जानो सुगानो गैयाबा NDFB सारेन्डारफ्रा सोरबा बर' रायजो राजाफ्रा बे गोदो आबसु आन्दालन बिलटि आन्दालन NDFB आन्दालन जाय बिथांमोननि नामाव केस होजानाय बिथांमोना दिनै ओंखाम खबसे जानोबो सुख गैया पुलिस फैसिगोन नामा गाबोन आंखौ लांफैसिगोन नामा बेबायदि सान्थिखौनो होआखैबा अब्ला जोंखौ माने एकदम गस्ला खुनानै थाव फुननानै बुनोल' माने बाखिसै आरो ना बेबायदिखौ आं माने आंनि बुजिनायाव आरो दा हमनानै ला दिनैहाय नोंथांमोनखौ सारेन्डार ग्रुप हिसाबै आं सारेन्डारखौनो होनबाय गाज्रि मोननो नाङा बावहाय नोंथांमोना दिनै इण्डिया गभर्नमेन्ट बा स्टेट गभर्नमेन्ट बा बिटिआर गभर्नमेन्ट बे मोनथाम गभर्नमेन्टनिफ्राय नोंथांमोना मा अनसुंथाइ मोनदों जोंथ' दिनैसिम मोनसेल' आङो रायजो राजानि सिगाङाव माने एसे बारनानै स्पेस होयो जेब्ला जेसेबां फुराना जिखुनु जाया सोरबा दैदेनगिरिनि भुलावनो सारेन्डार जाया मानो सोरबाया अबेबा समाव माने असुबिदानि समाव सारेन्डार जाया मानो जेब्ला रन्जन साराखौ मोनसे स्पेस होदोंमोन सारेन्डारा जेब्ला आफादाव थानाय जायफोर हाग्राबारियाव थानो हानाय मानसिया जुदि खामानि मावनो हायाब्ला देरसिन खामानिखौ सारेन्डारफ्रानो मावनानै हारिनि थाखाय मावनानै देखायनो गोनांबो जानो हागौ आरो मावनांगोनबो बिनि थाखायनो जों सारेन्डारफोरखौ जेरै आफादनि नेम निथि दं बेबायदि माखासे आन्द्रायनानै जेब्ला आफादा नांगौ जायोब्ला रन्जन सारा बुंदों देरसिन खामानिया सारेन्डारासो मावनो हायो जिखुनु जाया माने अफिसियेल खामानियानो जा जिखुनु जाया माबा मोनसे जुदि बुंस' हायै खामानियानो जा जिखुनु जाया जेंनायाव माने सारेन्डारासो गिबिसिन फुराना सारेन्डार आरो गोदान सारेन्डार दा नैबे 4 लाखआव जायफोर एकर्डसिम थादों नैबे बिथांमोनाबो दिनैसिमबो मोनाखै सोरबाया मोनबाय
माने बाव मोननाय मोनै जोंहा माने गुवाहाटियाव रावबो गाज्रि मोनलायनाय गैया सोरबा मोननायबो दं ओमफ्राय बै समनि जेब्ला माबा मोनसे हरखाबा सारेन्डार जानाय बेयाव माने फ्राय बाहागा बांसिनानो मोनदों 1.5 लाखके आरो गेजेराव माने हाग्रामाया 1 कालेन होदोंमोन बिलटिफोरनो 1 लाखके होदों होननाय जों खोनादों खिन्थु NDFBनो 50,000 मोनसे 1 कालेन ओरैनो गाननाय जोमनायनि होदों आरो हाग्रामाया दिनैनि समाव प्रमद बर'नि बे समाव जों आसाम सरकारनिफ्रायबो जेबो हेफाजाब मोनाखै बा सेन्ट्रेलनिफ्राय मोनाखै ओमफ्राय प्रमदनिफ्रायथ' गैखायानोसै सारेन्डार होनना बुंबा आरो गबिन्दआबो सैखाया गावसिनि एकर्डजों थाफाग्रा मानसिखौनो दिनैसिम बियो एक्सेप्ट खालामनो रोङाबा बा बै समनि फुराना सारेन्डारखौ मा रेसपन्ड होनो रोंनो बेलाय माने आसाबो खालायखायाखै माने जों बुंनांगोन दिनैनि बे बिटिआर गभर्नमेन्टनि उनाव जेबो फुराना सारेन्डारफ्रा हेफाजाब मोनाखै आरो बै समनि फुराना सारेन्डारफ्रा सरकारनिफ्राय 1.5 लाखके मोनदोंमोन आसाम सरकारनिफ्राय बेनिफ्राय हाग्रामानिफ्राय 50,000 मोनदोंमोन बेनो ओमफ्राय दिनैसिमबो मोननाय गैया आरो जोबथारनायावहाय नोंथांनावहाय आं मोनसे खोथाल' सोंनो लुबैदों जे NDFB इउनाइटेड फराम जिहेथु दिनैहाय चिरां डिस्ट्रिक्ट बाक्सा डिस्ट्रिक्ट बा गुबुन गुबुनाव जों दाफुंनानै लानो हाबाय नोंथाङा बिनि सायाव बा NDFB इउनाइटेड फरामखौ दाफैजानो लुबैयोबा नोंथाङा प्रेसिडेन्टनि सायाव मा खावलायहरगोन दिनैनि गेजेराव नंगौ बिथां जायथु दाखालि दानानै थांबाय डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट दानायाव जोंबो नुगासिनो दङ मोजां मोनदों खौसेथिखौ जों लाखिथारनांगोन आरो जोंनि बे गुवाहाटियावबो फैनानै बिथांमोना जोंखौबो दं होनना साननानै जोंनिबो गथ'फोर दङ होनना साननानै गुवाहाटियाव फैनानै बिथांमोना दाफैयोब्ला बिराद गोजोननाय मोनगोन आरो जों बिनि थाखाय जोङो बिथांमोननि सायाव खावलायनाय थाबाय थ' आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै गासैबो बर' रायजो राजा जोंनि दिनै गुवाहाटि बायदियावहाय जोंनि NDFBफोर बिथांमोनाबो सानसे समाव गुबुन गुबुन जाहोननि थाखाय गुबुन गुबुन उसुबिदानि थाखाय हयथ'बा बिथांमोना गभर्नमेन्टनि आखायाव बा जोंबो दिनै सारेन्डार जादों जायफ्रा NDFB जाय जोबजासिम डिसबेन्ड जाजासिम बिथांमोना दङ बिथांमोनाबो सारेन्डार थिग बिथांमोनाबो जोंफोरबायदिनो सेम कन्डिशननि नाथाय बिथांमोना दिनैसिमहालागै गभर्नमेन्टनिफ्राय जाखिनि मोननांगौ जाखिनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय मोननांगौ बेफोरखौबो दिनैसिमबो अनसुंथाइ जाखिनि नोजोरजों नायनांगौ बिथांमोनखौ बे नोजोरजों नायनायखौ बिथांमोनखौ नुहुरनाय मोनाखै आरो आं खावलायहरबावगोन जोंनि इउनाइटेड फराम अफ NDFBनि आफादगिरि बा लेङाइ आफादगिरि बिथांमोना लुबैदों जे बावहायबो गुवाहाटि बायदियावबो इउनाइटेड फराम अफ NDFB बेखौ दाफैजानोखौ लुबैदों जेसेबां सारेन्डार ग्रुप दं बिथांमोनखौ आंनि चेनेलनिफ्राय हामबाय होनना बुङो थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि